थांनाय 3 आरो 5 मेयाव जानाय जिथुनाखि गवालपारा दुधनैयाव जानाय घटना बे घटनायाव जोंनि बर'निनो फिसा हिरण्मय खाख्लारिया रुंसारि जालांदोंमोन लोगोसे सानै हिन्जावसाया जिनाहारि जादोंमोन बे जिनाहारिखौ लानानै दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा बे साननिफ्रायनो दाबि खालामबोगासिनो दं जे दायनिगिरिया साजा मोननांगौ होननानै आरो दिनैनि दिनावबो जे जिल्ला आफादा गंफ्रोमबो जिल्लायावनो दिनै बे होथिखावनाय हाबाफारि लादों बे हाबाफारियाव दिनै आङो दंफैयो बे सिमेन्ट सापरि सानजारि नोगोराव थानाय धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बे मावखुलिनिफ्राय धरना होनाय हाबाफारिया जादों बे समाव आं माखासे बाथ्राखौ मिन्थिना लागोन जे बे धरना हाबाफारि लानायजों लोगोसे दिनैनि बे हाबाफारियाव आंजों लोगोसे दङ मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे नेहाथारि बिथांनिफ्राय जों मिथिना लागोन दिनैनि बे धरना हाबाफारि मा बुंगोन दिनै थांनाय 3 मे खालि गवालपारा जिल्लानि दुधनैयाव जि मोनसे दुखुनांथाव जाथाय जालांबाय सानै हिन्जावसाफोरनि गेजेराव बांलादेशि मुलनि बांगाल सेंग्राफोर बिसोरो अयनाय भाबै सानै हिन्जावसाखौ जिनाहारि खालामदों आरो बे जिनाहारि खालामनायखौ न'खरनि बिदा जानाय बिथाङा खबर लानो थांनायाव बै न'खरनि बिदाखौ बुनानै आघात खालामदोंमोन आघात खालामनानै उनाव मेडिकेलाव थांनो गोनां जादों बे मेडिकेलाव थांनायाव बिथाङा मेडिकेलावनो जिउ गारनो गोनां जादों दा बेखौनो दुखु फोरमायनानै दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा बै गेंरेप खालामग्रा बिथांमोनखौ जेसे हायो शास्ति होनांगौनि थाखाय दाबि दैखांदों बिथांमोनखौ जेलाव सोबाल' जाया दा बिथांमोनखौ जेसे हायो बिथांमोनखौ गोख्रों साजा होनांगौ बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै दाबि दैखांदों दिनैनि दिनाव बिथांमोना जुदि दुलाराय बर' फरायसा आफादनि दाबिखौ जुदि दा मानिना लायाबा जोङो दुलाराय बर' हारियानो बेनिफ्राय बांसिन गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन बे हाबाफारि सोमावसारनायखौ जों लालांगोन आरो दिनै बे हाबाफारिया धेमाजि जिल्लायावल' जानानै थायाखै बे हाबाफारिया गासै सारा आसामनि जेसेबां जिल्लाफोर दं बे जिल्लाफ्रावनो बे हाबाफारिया दिनै दा बे समाव सोलिगासिनो दङ थारैनो नैबे थासारियानो जाहैबाय धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव मोनफ्रोमबो दख'राखौ लानानै बे हाबाफारिखौ लादों होथिखावनायखौ बे समाव आंजों लोगोसे दङ धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथांनिफ्राय जों दिनैनि हाबाफारियाव जोङो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादा खावलायनाय लेखा जोङो जिल्ला आफादाव बेवहाय मोनसे रेलि लादों आरो बे रेलियाव बे जोंनि जिल्लानि सिङाव थानाय गुबुन गुबुन बर'नि माहारियारि आफादफोराबो बाहागो लादों बेवहाय आइजो अनसाय आफाद बेवहाय खौसेथि बर' सुबुं आफाद बेयाव XNDF-नि सान्दै बिथांमोन गासैबो बाहागो लादों थुनलाइ आफादनि दैदेनगिरिफोरखौ बाहागो लादों जों बे रेलिनि गेजेरजों बेखौ फोरमायदों जे जोंनि बर' सुबुंखौ जाहाथे बेबायदि आरोबाव खालामा बेबायदि जोंनि बर' जोहोलावखौ जाहाथे बेबायदि इनायै अनागारियै बुथारा बेखौ फोरमायनो थाखायनो जोंबो धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादानो बे रेलिखौ लादों आरो बे रेलिनि गेजेरजोंनो जोङो सरकारखौ फोरमायदों जे जोंनो रैखाथि होनांगौ आरो जायफोरा बुथारग्रा बिथांमोनखौ फासि होनांगौ आरो जायफोरा रेप खालामग्रा जिनाहारि खालामग्रा बिथांमोनखौबो फासि होनांगौ रावखौबो नागारनो मोना आरो बिथांमोनखौ फासिखौ लाबोनानै फासिनि साजा होनांगौ आरो जाय बुथार जाग्रा बे न'खराव अनसुंथाइ होनांगौ 20 लाखनि आरोबाव जाय जोंनि अनजालि बिनानाव मोना जिनाहारि खालामजादों बिसोरनि थाखायबो अनसुंथाइनि थाखाय साफायाव 5 लाख रां अनसुंथाइ नांगौ सरकारनिफ्राय बे समाव आंजों लोगोसे दङ धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि बिथांनिफ्रायबो जों बे समाव जोङो खोब मोनसे दुखु फोरमायदों दुधनैयाव जानाय मोनसे घटना दिनै हिरण्मय खाख्लारि दा जोंनि बर' जोहोलाव सासेखौ इनायै दा बांलादेशि मुलनि जाय बिथांमोना दिनै अनाखानाय बुथारनाय दा जोङो बेखौ खावलायदों जाहाथे बिथांमोनखौ प्लास्टिकआव ट्रेनाव लाबोनानै न'खरनो जे सरकारा दिनै 20 लाख रां अनसुंथाइ होनांगौ आरो जाय बिथांमोना दिनै जिनाहारि खालामजाबाय जिनाहारि खालामजानाय बिथांमोनखौ जाहाथे जास्टिसफोरा बिनि सारबिनायखौ दिनै होनो थाखाय जोङो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादा जिल्ला आफादखौ खावलायनाय लेखायै दिनै
नैबे हाबाफारिखौ लादों लोगोसे जोंबो दिनै खौसेथि बर' सुबुं आफाद जानानै धेमाजि जिल्लानि खौसेथि बर' सुबुं आफाद जानानै बे हाबाफारियाव बाहागो लादों बेखौनो जों खावलायगोन बे समाव जाहाथे जाय बिथाङा बुथारजाबाय आरो जाय बिथांमोना दिनै जिनाहारि खालामजाबाय बे जिनाहारि खालामजानाय बिथांमोननो थार बिजिरनायखौ होनांगौ आरो थार बिजिरनायखौ मोननो थाखाय जोङो दिनै खौसेथि बर' सुबुं आफाद जानानै जोङो सरकारखौ दिनै नारसिनगोन आरो नारसिनदों जाहाथे जाय बिथाङा दिनै बुथारजाबाय बे बुथारजानाय न'खरनो सरकारा जाहाथे 20 लाख रां अनसुंथाइखौ होयो आरो जाय बिथांमोना जिनाहारि खालामजाबाय बिथांमोननो जाहाथे 5 लाख खरै रां अनसुंथाइ होनो जोङो बे समाव सरकारखौ खावलायदों। मोनसे गोजोनथाव खौरां BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गसाइगावनि जारागुरि गबिन्द बसुमतारी कलेजाव मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। गिबि 100 फरायसाफोरनि थाखाय स्पेशल अफार आरो गुबुन गुबुन रोखोमनि बेसेन नाङै क्लासनि सुबिदा होनानै मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। बे फरायसालियाव फरायसाफोरा गावनि गोसोबायदि आयदाखौ सायख'नानै लानो हागोन लोगोसे बेसिक कम्पिउटार क्लास सेल्फ डिफेन्स आरो स्पकेन इंलिश क्लास बायदि सुबिदाफोरखौ बेसेन होआलासे फरायसाफोरा सोलोंथाइखौ लानो हागोन। लोगोसे बे फरायसालिमायाव गासैबो फरायसाफोरनि थाखाय फ्रि बास सार्भिसबो होनाय जादों लोगोसे गासैबो थाखोनि बिजाबजों बुंफबनाय बिजाब बाख्रिनिबो सुबिदा दं आरो बे खेबनिफ्राय एग्जाम सेन्टार हिसाबै फरायसाफोरा